गोबां राजनितिजों नांथाबग्रा बेक्तिफोरा सानदों जानांगौ, जों सानैसो बेक्तिखौहाय माने बबे खनायाव थांनानै दङ, मा मावगासिनो दङ, जेरावबो ओंखारथारा माथो, बेबायदि सानदों जानांगौ। नाथाय स्पेसियेलि आङो नोजोर होदों जे मा जानो हमदों आरो नायनानै मिनिदोंबो। 75,000, 75,000, 75,000, 75,000, 75,000। ঘরে ঘরে চাকরি, ঘরে ঘরে চাকরি, 75,000। माने राजनितिनि जे दोहौ, बेफोरखौ नायनानै समाव आसरितबो नाङो, समावहाय मिनिनोबो ओंखारो आरो समाव दुखुबो मोनो। दा रायजोफोर, आङो बिनि सायावनो फंनैसो बाथ्रा नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैलायबाय। आरो स्पेसियेलि मोनसे आपडेट आङो नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बे आपडेटआ जों बिटिसिनि राव हारिमु आरो जोंनि थामोन्थानि थाखाय जुदि सैथोब्ला बियो एकदमबारे इम्परटेन्ट बाथ्रा। दसे उनावहाय नोंथांमोना खोनानो थांगासिनो दङ। दा बिनि सिगां सिगां आङो फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनो सानदों। नैबे बाइ इलेक्सन, उफ्रा बिसायख'थि होननानै जोङो बयबो मोनथिगौ। आङो सिगांनि भिडिअआव बुंबोखादों, बे उफ्रा बिसायख'थिया जों पाब्लिकखौ हेरेसमेन्ट होनो थाखायसो बानायनाय जादों। दिनै माइ दिसननायनि सम, लोखि बोखांनायनि सम, बे समावहाय एकदमबारे गावनि खामानिखौ गारनानै पाब्लिकफ्रा थांनो मानो गोनां जादों? जुदि बै समावनो थाखानाय मासियाव जिरायखानाय बेक्तिखौ गुबुन मासियावहाय जुदि होआमोनब्ला बै समावनो जोबनानै थांबायमोन मेटारा आरो गोदानफिन बेबायदि पाब्लिकआबो खस्थ' मोननाय नङामोन। स्पेसियेलि राजनितिगिरिफ्राथ' खस्थ' मोनखाया, बिसोरो इन्जय लायो, गिदिंबाय थायो आरो गिदिंबाय थानायनि गेजेरजोंहाय बिसोरो गावसिनि फिल्डखौ मुलाम्फा खालामो। बिसोरनि थाखाय माने आबाद फोनाय मोनसे समसो, नाथाय जों पाब्लिकनिया आबाद बोखांनाय सम। नाथाय बिथांमोना फोगासिनो दं 2025 मायथाइनि थाखाय। 2025 मायथाइयाव जे बिसोरो हानो मोनगोन, नैबेखौ नोजोर होनानैसो बिथांमोना माने बाथ्राखौ फोसावगासिनो दङ, यानि बेगरखौ फोगासिनो दङ। नाथाय जोंहा आबाद लोखि बुथुमनाय समावहाय सोरनिबा गामियाव बेबायदिबो सोलिदों जानांगौ जे थाङाब्लानो खना नांलायनाय, बेफोरोथ' सोलिखायो राजनितिनि बेलायावहाय। आरो सोरबा सोरबा खोनानो मोन्दों, जुदि थाङाब्ला माने जे सरकारि न' मोन्दों बेफोरखौ सिफायफिननानै होगोन, कमप्लिट खालामना होनाय नङा। आरो बेहाय बे मा राजनिति जाखो बेलाय, आङो खोनानो मोन्दों, नाथाय बेसेबांसिम सैथो बेखौ मोनथिया। बेखौ एसे उनावहाय क्लियारलि जोङो मोनथिनो थांगासिनो दङ, नाथाय दा एसे गोजानैल' मोनथिदों आरोखि। दा बेफोरबायदि अबस्था आरो माखासे आसनिफोरखौ जुदि थाङाब्ला मोननाय नङा, सोरहाबा सोरहाबा सेल्फ हेल्प ग्रुपनि मानि मानि। आरो आथिखालावथ' राजनितिगिरिफोरा गासैबो पावारखौ आइजोफोरनो होबाय, नाथाय आइजोफोरा खारनाय मानाया मानि थाखाय बारा जादों? सरकारा गुदियावनो आइजोफोरनो गासैबो पावारखौ होजोब्बाय, खामानिफोरखौ बिसोरनो होजोब्बाय, अफिसियेलि थांलाय फैलायाबो आइजोफ्रानो बांसिन जाबाय। ओमफ्राय आइजोफोरा बेबायदि अफिसियेलि थांलाय फैलाय खालामनायावनो सोरबा अफिसनि सोरबा माबा मोनसे बिबानाव थानाय बेक्तिफोरानो लाइन लानानैहाय खायदा लानानै मा खालामबाय, हिनजावफोरखौ गाज्रि खालामनो हमबाय। बेबायदिखौसो जोङो बांसिन नुबोगासिनो दङ। दा जेखियानो जादोला रायजोफोर, बेफोर गासिबो बाथ्राया सम आरो बोथोरनि गेजेरजोंहाय मा मा जालाङो जोङो बेखौ नुलांबाय थागोन। दा फैदो, बै आङो जे बाथ्राखौ नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों सासे बेक्तिनिफ्राय, नोंथांमोना स्पस्त' खोनासंनानै लादो आरो खोनासंजोबखांनायनि उनावहाय बे बाथ्रानि सायावहाय नोंथाङा मा बुजिखो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरोब्लानो जाबाय। खुलुमबाय, आं एम अख्रां बर'। गोबाङा सिनाया, साफा सानैया सिनायो। जोङो मेइनलि नाटक खालामो, नैबे स्टेजावनो थुनफावथाय खालामो आरो जों बेहाय द्रामा कम्पिटिसनबो होयो, ओमफ्राय सम सम सिनेमा बानायो, नाथाय बिराद ग्लेमारास नङा। भिडिअ बानायनो गोसो गैयामोन, नाथाय समनि हांख्रायनाय, call of the time, बेखायनो बानायदों। खोनानो मोन्दों मैयानो दाखालि क'क्राझाराव भुपेन हाजरिकानि मोनसे मुसुखा बेखेवदों बिटिसि सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर'आ, आरो रांखावरि अनसुंथाइखौ बिथांमोनानो होदों बे मुसुखाखौ बानायनायाव। बेसिम बुंनांगौ जेबो गैयामोन बयखौबो। रेसपेक्ट होनांगौ, थिग दङ। नाथाय बर' हारि, हारिमु, राव, थुनलाइ जौगाहोनायनि बाथ्रा होनानै इसिबां बोसोरखौ सिख्राबनानै दानाय सरकारा दिनै बोसोरब्रै बारलांनोसै। सरकार दानाया बे बोसोरब्रैयाव मा मा खालामखो सरकारा? जोंहा बुंनांगौ जेबो थानाय नङामोन जुदि बिथांमोना बर'नि गिबि संगित नाटक एकादेमि एवार्ड मोनगिरि बिथां उस्ताद कामिनि कुमार नार्जारिनि मुङाव माबा मोनसे खालामोमोन। जोंहा बुंनांगौ जेबो थानाय नङामोन जुदि बिथांमोना जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि मुङाव माबा मोनसे खालामोमोन। जोंहा बुंनांगौ जेबो थानाय नङामोन जुदि बिथांमोना जोंनि बर'नि थुनफावथाय लिरगिरि, गागि थुनफावथाय लिरगिरि कमल कुमार ब्रह्मनि मुङाव माबा मोनसे खालामोमोन। नाथाय मा खालामखो? गोबां दङ लिस्टआव। जाय समाव गावनि गेदेमाफोरनि थाखायनो जेबो खालामनो हायाखै, बै समाव डक्टर भुपेन हाजरिकानि मुङाव खालामनायनि ओंथिया मामोन? बिथांनि थाखायथ' खालामग्रा गोबां मानसि दंखायो। जोंनिफ्राय बेसेबांबा गोजौ थाखोनि हारि मोनसे, रावावनो जा, थुनलाइयावनो जा, स्मार्टनेस, फाइनान्सियेलि, what ever, politically जोंनिफ्राय बेसेबांबा गोजौ दंखायो असमियाफोरा। खालामगोन माला बिथांमोना? बिथांमोना मालाबा दिनै सिनायो नामा? नीलेश्वर ब्रह्मआ सोर, बिथांमोना सिनायो? कमल कुमार ब्रह्मआ सोर, बिथांमोना सिनायो? कामिनि कुमार नार्जारिया सोर, बिथांमोना सिनायो? बिथांमोनाथ' सिनाया। अब्ला जोंनि बिटिआर हालाम, बिटिसि बर'फोरनि थाखाय स्पेसियेलि, कनस्टिटिउसनाथ' बेखौनो बुङो, स्पेसियेलि बर'फोरनि थाखाय बयखौबो लाफाना थांनांगोन। नंगौ, सान्थि नांगौ जोंनो, बयखौबो लाफाना थांनांगोन। नाथाय सान्थिनि ओंथिया बे नङा जि गावनिखौ गारनानै, गाव गासै दायखौ लानानै मालायखौ नोङो बाख्नायबाय थानानै खुलुमबाय थागोन आरो मालायखौ नोङो थिखोबाय थागोन, बेथ' नङाना। बे जोंनि थाखाय स्पेसियेलि बिटिसिखौ बेखायनो दानाय जादों जेन जोङो जोंनि हारिमुखौ फेहेरनो हायो। थ' बेखौ खालामनो गारनानै बिथांमोना खालामबाय। बेखौ जोंनि गोबां मानसिया दुखु मोनदोंबाबो फोरमायनो हायाखै, फोरमाया। गोबाङा गोबां बाथ्रा सानो, पलिटिकेल बाथ्रा सानो, पार्सनेल एटेक खालामजानो गियो। पार्सनेल एटेकआवथ' बुंनो नांला। आं दा नै बे भिडिअखौ बानायगासिनो, आं मिथिथारगौ जे बे भिडिअखौ होनायनि उनाव सानैसो आंखौ अयथासार एटेक खालामगोन पार्सनेल। नाथाय पार्सनेल एटेकखौ लानानै आं जेबो खेर खेराया। मानोना पार्सनेल लायोबा नायनो थाङोबा बयनाबो एखे। जाय खालामगोन बेनाबो बेनो, जोंहा प्रमद बर' सारनाबो बेनो, आरो जेसेबां बर'नि गेदेमा दङ, लेखा गोरोंफोर दङ, बयनाबो पार्सनेल लाइफआ बिदिनो। स' आंनाबो मोजां नङा। आं बेखायनो बुंनांगौ जेबो गैया। नाथाय माहारियारि इसु, हारिमुवारि इसु, बेहाय आवाज दैखांनाया बे जोंनि डिउटि, सासे बर' फिसा महरै, सासे नोगोरारि महरै। बेखायनो बेखौ इसुखौ आं बुंदों। दा आं बेखायनो खावलायगोन बर'फोरखौ, बर' रायजोखौ, जायफोरा स्पेसियेलि सिभिल ससाइटि। दिनै मिनिथाव बाथ्राया मा जादों? खोनानो मोनदों बर' थुनलाइ आफाद, मिनिथाव बाथ्रा, आं दिनै जेबो बुंथ'वा, नाथाय मिनिथाव बाथ्रा, बर' थुनलाइ आफादा लिरजादों जाहैबाय जे भुपेन हाजरिकानि 100 असमिया मेथाइखौ बर' रावाव ट्रेन्सलेट खालामगोन बर' थुनलाइ आफादा। आं मालाबा बर' थुनलाइ आफादनि खोथा माब्लाबा नङा थाबैनो बुंगोन। नाथाय दिनै आङो मिनिनो ओंखारदों बर' थुनलाइ आफादा भुपेन हाजरिकानि 100 मेथाइखौ बर' रावाव ट्रेन्सलेट खालामनो नागिरनायखौ। आरो बेहाय लोगो होदों जोंहा बर'नि सिनस्रि आफाद आबसु। बिथांमोनखौ जेबो बुंनो हाथ'वा, मानोना मिथिखायो बयबो बुंबाथाय मा जायो। आं जेबो बुंथ'वा। आरो बेहाय सापर्ट खालामदों सोर? जोंहा मानाव गेदेर प्रमद बर' आरो बिथांनि जायफोर बिराद लेखा गोरों लिडारफोर, बिथांजों थाफाग्रा लेफ्ट एन्ड राइट, बिथांमोना सापर्ट खालामनानै बेखौ खालामनो नागिरदों। दा मा मावखो बर'नि थाखाय? जोंहा जोंनिखौनो मावनो दङ बेसेबांबा, जों जेबोखौनो खालामनो हायाखै जोंनिखौ दिनैसिम। बिटिसि सोरजिनायनि उननिफ्राय जा एसे एसे हायो खालामबाय। सोरबा 17 बोसोर सालायबायनो, दा बिथांमोना बोसोरब्रै जाबाय। 17 बोसोरखौ गुलि मारिदो, थांबाय बे, बिथांमोना हायासै। 4 बोसोराव नोंथांमोना मा इनिसियेटिभ लाखो? मानो गावनिखौ गारना मालायनिखौ इसिबां माबा होबाय थाखो, प्रायरिटि होबाय थाखो? खोथाया बे। दा बेखायनो आं बर' रायजो राजा खावलायदों, खोथाफोरखौ साननो जाबाय, साननांसिगोन। न' सिङाव थाबाय थाबाबो रावबो जेबो मोना, हसिख्रावबाबो जेबो मोना। जेरै आं हसिख्रावदों, आं जेबो मोनाखै। आरो जायफ्रा हसिख्रावाखै, मोनगोन थाबाय थादों, बिसोर बिथांमोनाबो जेबो मोनाखै, मोननाय नङा, जेबो मोना। स' बे मोननाय मोनै थांबाय थानो नाङा। जा बुंनांगौ बेखौ बुंनानै, जाबायदि प्रटेस्ट खालामनांगौ बेखौ खालामनांगौ। आरो जोंनि गुबैथिया जेन गोमालाङा, जोंनि स्ट्रेंथा जेन बे बिटिसिनिफ्राय गोमालाङा, बेनि थाखाय जों बयबो आवाज होनांगौ। जै बर' हारिनि।